उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै गिबियाव जोंनि बर' बिजोंनि जाय फोरोंगिरि सरकारि फरायसालिनि फोरोंगिरि प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरि आरो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि जाय बिथांमोनहा बर'नि सुबुं धोन बर' लाइमोनफोरखौ गियान होनो थाखाय बिथांमोनहा गोबां फोरोंगिरि बिथांमोनहा सान हर खस्थ' खालामदों। थिग बेबादिनो 2020 मायथाइयाव जों फिथाइ मोनबाय। दा बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा गोग्गो सोलोंथाइ मोनोब्ला बर' हारिया दावगागोन आरो जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि बर' हारिया गेरेमसा जानांगौ बिथांनि सिमाङा जाफुंगोन। दा 2020 मायथाइयाव सेबाया रिजाल्टखौ फोसावबाय। थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो टप 10 सायख'नानै कमल कुमार देरहासार बान्था होबोबाय थादों। देग्लाय 15थि कमल कुमार देरहासार बान्थाखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि दखरा एबसुनि सिङाव थानाय सालबारि कलेजनि बे नब्लाङाव जों लादों। दा बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। सेथि हिसाबै बिदिसा खाख्लायनाया मोन्दों। दा गोदोनिफ्राय जुदि कम्पेयार खालामोब्ला 2006-2007 मायथाइनिफ्राय दा पार्सेन्टेजआ बिराद गोजौ हाइ जाबोदों। थिग बेबायदिनो हारसा फरायसाफोरजों बा गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरजों जों कम्पेयार खालामनो जों हाया। नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों लुबैयो जोंनि फरायसाफोरा गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामथावथाव बिथांमोनाव टेलेन्ट दङ। दा दिनै केरेला मिज'राम बा आसामनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय जोंनि बर' फरायसाफोरनाव टेलेन्ट दङ। जों बर' फरायसाफोरा खोब गामि ओनसोलाव थायो आरो गामि ओनसोलाव फरायो। थिग बेबादिनो बेंगलरनि फरायसाफोरा जिबादि फेसिलिटि मोन्दों बेबादि फेसिलिटि मोनोब्ला जोंनि फरायसाफोरा बेंगलरनि फरायसाफोरजों फेर फाथिनो हानाय केपासिटि दं। गुवाहाटियाव थानाय जि फरायसाफोरा जिबादि केपासिटि जेरैबायदि केयारिं मोनदों बेबायदि केयारिं मोनोब्ला जोंनि फरायसाफोराबो बै फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय बिथांमोनाव केपासिटि दङ। दा जोंनि बर' फरायसाफोरा नांगौबादि बिमा बिफानिफ्राय केयार मोना, नांगौबादि जोंनि संगठनफोरनिफ्राय केयार मोना आरो नांगौबादि सरकारफोरनिफ्राय केयार मोनाखै। जुदि बेफोरखौ मोनजोबनायब्ला जोंनि बर' फरायसाफोरा केरेला मिज'राम आसामनि वेस्ट बेंगलनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय गोबां जोंनाव टेलेन्ट दङ, हाइडेन टेलेन्ट दङ। दा जोंनि बर' फरायसाफोरा दिनै टप 10आव मासियाव आवग्रिनो हायाखै। 3 मार्कनि थाखाय सासे फरायसाया टप 10 मासियाव आवग्रिनो हायाखै। 581 टटेल मार्क मोनदों। 584 मार्क मोनोब्ला बिथाङा टप 10 मासियाव आवग्रिनो हायोमोन। दा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनानै दोनदों टप 10 मासियाव आवग्रिनो हायोब्ला जोङो 50,000 रां होगोन होननानै। बर'नि जारिमिनाव सासेल' आवग्रिनो हादों, बे जाहैबाय बिबुंसार बसुमतारी। जों लुबैदोंमोन देग्लाय सासे आवग्रिनो हागोन बा सानै साथाम बुरजायानो आवग्रिनो हागोन होननानै जों लुबैदोंमोन। नाथाय लुबैनाय बादि जायासै। अब्ला बै बर' फरायसाफ्रा नेक्स्टआव जाहाथे मोजां साबसिननिफ्राय हामसिन हाइ सेकेन्डारि मोजां रिजाल्ट खालामनानै गावबागाव थांखिखौ जाफुंसारनो हाथों। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो आरो आसाम सरकारखौ जों नारसिनबोबाय थागोन। गोबां जोंहा भेन्सार स्कुल दङ, एकर्डआवबो दाखालि जालांबाय, एकर्डनि क्लजेसाव लिरखानाय दङ जे गंफ्रोमबो आसाम बा बिटिआरनि बर' फरायसालिफोरा उइदाउट कन्डिसन जानो नांगौ होननानै। दा बेखौ आङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै जाय बिथांमोना फोरोंगिरि सार बिथांमोना 10 बोसोर 15 बोसोर मास्टार मावनानै थाइसेबो फैसा मोना, भेन्सार स्कुलाव खाथिगासिनो दङ, साइकेल बायनो फैसा गैया, गथ' गथायनो जेबो बायना होनो हायाखै। बै फोरोंगुरु सार बिथांमोनखौ मान होयो आरो बै फोरोंगुरु सार बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायसम गसंफागोन आरो उइदाउट कन्डिसन दाखालि जिहेतु एकर्डआ जालांखांबाय बिनि थाखाय बर' फरायसालिया नार्सारिनिफ्राय एकदम थाखोसिनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम जि बर' साबजेक्टफोराव बर' फरायसालिफोराव जेंना दङ बेखौ आसाम सरकारा सुफुंनानै होथारनो नांगौ। बेनि थाखाय जोङो अरायसम फोरोंगुरु सार बिथांमोनजों दंफायो आरो बे क्लजेसखौ जे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामब्लानो जोंनि गंफ्रोमबो फरायसालिफोरा सरकारि जाजोबगोन। बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो। ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आङो खावलायहरो जाहाथे गोसोखौ एसेबो बायनो नाङा आरो फोरोंबाय थाथ'। फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बर' हारिया गेरेमसा जागोन। थिग आसाम सरकारा गोबां जोंखौ नायनो नांगौमोन। उइदाउट साइन्स टिचार सानखान्थिनि फोरोंगिरि गैया, इंराजिनि फोरोंगिरि गैया आरो गोरलै बिगियाननि फोरोंगिरि गैयामालासिनो जोंनि बर' गथ'फ्रा दिनै 90% मोन्दों, जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै 80% मोन्दों। जुदि सरकारि जोंनो मास्टारफोरखौ मोनजोबनायमोनब्ला बिजाब
बिजाबखौ सम मथे मोनजोबनायब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायो जोंनि बर' फरायसाफोरा साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट खालामगौमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरखौ जों खावलायहरो दिनै बर'फोरनि बयनिफ्राय देरसिन धोनानो जाबाय जोंनि बर' फरायसाफोरा गोबां जोंहा सम्पति दङ गोबां सम्पति अरजिनो हाबाय नाथाय हारिनि सम्पति हिसाबै जोंहा बर' फरायसाफ्रा सेंग्रा सिख्लाफोरा दा बै सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां लामाजों लांनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां गियान बुथुमना होनाय फरायसाफोरखौ मोजां लेखा गोरों खालामनाया एबसुजों लोगोसे बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो सरकारि आफादफोरनाव दायथ' थाबाय बेनि थाखाय एबसुनि जानानै साफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ रायजो राजा न'खरफोरखौ जों खावलायहरो जे मोनफ्रोमबो जोंनि गामिफ्रा आदर्श गामि जानांगोन जोंनि गामिफ्राव जाहाथे हाबा हुखाफ्राव जाहाथे बुलायलायनाय जाया जौ लोंलायनाय जाया जाहाथे गथ'फ्रा जि गामियाव थानानै बिथांमोनहा गेदेरखौ सनमान होनो लुगैयो गावनि फरायनाय बिजाबखौ फरायथारनो नांगौ बैबादि गामि आदर्श गामि जानो नांगौ ओंखायनो गामिफोरनि अबस्थाया मोजां जाहाथे जाथों गेदेर गोलावफ्रा उन्दैफोरखौ जाहाथे मोजां गाइड होथों बै फरायसाफोरखौ दानो थाखाय गामिनि गावबुरानिफ्राय लानानै गामिनि बिमा बिफानिफ्राय लानानै गामिनि रायजो राजानिफ्राय लानानै मेलेमजिबि फोरोंगुरुफोरनिफ्राय लानानै बर'फोरनि साफ्रोमनिफ्रायनो आफादफोरनि जोंनो सहाय नांगोन एबसुनि जानानै जोङो सहाय बिदों एबसुनि जानानै गामिखौ मोजां दैदेनलांनो थाखाय साफ्रोमखौबो जों खावलायहरदों सरकारनिफ्राय लानानै बे सरकारि आफादफोरा अब्लासो बर' लाइमोनफोरा मोजां जागोन दिनै बर' लाइमोनफोरखौ मोजां खालामनो हायोब्लासो बर' हारिया गेरेमसा जागोन दिनै जोंनि हारिखौ गिगोन होनोब्ला दिनै बर' फरायसाफोरखौ जों गोबां इन्जिनियार IAS अफिसार IPS अफिसार जोङो दरननो हाथारनांगोन ACS अफिसार आसाम पुलिस अफिसार बेफोरखौ जों दरननो हाथारनांगोन आरो हायिनि खोथा गैया हाथारो दिनै ट्राइबेल मानसिफोरा गोबां सोलोंथाइ मोन्दों मिज'रामाव दिनै ट्राइबेल मानसिफोरा नागाफ्रा बिराद सोलोंथाइ मोन्दों दिनै भारतनि माखासे मानसिफोरा जोंबादि मानसिफोरानो गोबां सोलोंथाइ बिथांमोनहा मोन्दों ओंखायनो बर'नि फरायसाफोरनावबो टेलेन्ट दङ दिनै जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै बिमा बिफाया जौ लोंनानै बिमा बिफाया फरायनो खावलाया बिमा बिफाया नांगौ बादि बिथांनो केयार लानो हाया दिनै सरकारि फरायसालियाव फरायनानै दिनै 90% मोननाय जोंनि बर' गथ'फोर दङ अल साबजेक्ट लेटार मोननाय अंक 100 मोननाय एडभान्स मेथामेटिक्सआव 100आव 100 मोननाय इंराजियाव गावनि बर' बिजों फरायनानै इंराजियाव 99 नम्बर मोननाय जोंनि बर' गथ'फोरनाव टेलेन्ट दङ दा ओंखायनो बै टेलेन्ट गथ'फोरा जोंना आनइउस जागासिनो दं गामि ओनसोलाव बिमा बिफानि नांगौ बादि केयार मोनैनि थाखाय गामि ओनसोलाव नांगौ बादि बिथांमोनखौ गाइड होनो हायैनि थाखाय बिथांमोननि टेलेन्टआ आनइउस जानानै दङ ओंखायनो बे फरायसाफोरखौ साफ्रोमबो फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनाय आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ मोजां लामाजों लांनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर नाजागोन बेनि थाखाय जोंनि आनसलिकफ्राव एबसु अफिस दङ सोरबा जुदि बिमा बिफाया एनि टाइम फरायनायाव जुदि गथ'आ एसे प्रब्लेम मोनदोंब्ला सोरबा फरायसाफ्राबो एनि टाइम जुदि सोलोंथाइ लानायाव प्रब्लेम मोनदोंबा आं एबसुनि एडुकेसन सेक्रेटारि जानानै मोनफ्रोमबो गावबागाव आनसलिक एबसु अफिसाव थांनानै जाहाथे खिन्थाहै एनि प्रब्लेम जाया मानो फरायनायनि टिउसन मास्टार नागिरनानै मोनाखै एनि टाइम क्लास रेगुलार खालामनो हायाखै एनि टाइम प्रब्लेमखौ एबसु अफिसाव थांनानै खिन्थाहै जों एबसुआ बे फरायसाफोरखौ जेरैखि जाया मानसि मोजां खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ नाजागोन ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' हारिया गेरेमसा जागोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जों जाफुंहोथारनो हागोन आरो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरा बिमा बिफानि खोथाखौ मानिगोन बिमा बिफानिखौ दुखु होआ फोरोंगुरु सार बिथांमोननि खोथाखौ मानिगोन आरो मोजां मानसि जागोन आरो गावनि खाफालखौ गाव दानानै लाथारगोन आरो गोसो होथारनानै लेखा फरायगोन मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ अभारकाम खालामगोन मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ फेजेननानै दुखु जारला खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोंनि बर' फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ लाथारगोन गावनि थांखिखौ जाफुंनांगौमानि बिथाङा नाजाथारगोन बै बर' फरायसाफोरखौ जोंहा फोथायनाय दङ बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा एनि टाइम 24 आवार्स जोङो बै फरायसाफोरखौ हेल्प खालामनो थाखाय जों